जों बेलाय फानख्लायै या फाखरलायो बरफ कम्फानो सिजाक याख्लायै जों बेलाय गरजेस लायै जों या फाखरलायो बेलाय बेलायखिनो ini saltamni program ini jeng samani din 12 বছর yapri wok laika jorani khorang pulano hamba yaparo tinini pandani panda okra tara mohan debor mano tei hamba yaparo mandai বিধানসভানি বরম গোনাং জোক এমএলএ জোক স্বপ্না দেববর্মন এই হামবায়াফার জরানি খরাংনি ফাউন্ডার আনি অকরা আনি তাকক অকরা আনি কামিনি মোজাং নরেন্দ্র দেববর্মন এই হামবায়াফার তাবুক কক বরক ডিপার্টমেন্টনি দাগিফাং আন্দোলন হরি জমাতিয়ানো এই বসখাंगा आसुकजाक फोरोंनाय फोरोंनायजों तै जत फरायनायजों कलेज स्टूडेंट एवरो दङ एमडीसी चिनी गोसाम कुमुद देबर्मा ताफुक बनो हामबाय तै मीडिया रंनो जरानि खरां मानि मथुं जरानि खरां माने कम कम गयामो जरावाय मिलिवय मनि मिनिं अनेक दं ओ जरानि खरां जरावाय बाक्सा जदिन जों मिलि चलि माया गाय जरावाय बाक्सा जदिन जों याप्रि सय माया गाय जों मोनागो कमाय थां जेकुनु दफा जरावाय बाक्सा जदिन याप्रि सय माया गाय ओ दफा आगु गय माया जरानि खरां माने अनेक मिनिं अनेक कुथुक बिनि वानसुंमानि बिनि चिंताधारा अनेक इम्पोर्टेंट जरा बिनि आं माने अनेक बिनि नगरगा आं थांगा आनि गामिनि सिबो आनि दादा अकरा जेरायफोर आं नुगोबनो समाजनो तिसानानि बागै दफानो तिसाना बागै बिनि वानसुंमानि कत कुथुक वानसुं पारारग क्लाब संसावबो आगि बिनि वानसुं अनेक कुथुक बिनि जरानि खरां मानि अनेक कुथुक मानिमो जेराय खोनाय रसिनि जे मानै दफानि मानै कमाय थांका सिरि सिटिनि जे मानै र कमाय थांका ब मन तिसावै जिनि ताबुंनि जे चेरै रंनो यं जेनेरेशन न मक गोथां खायनानि बागैबो याप्रिसो बनो जों लगे मारि लायनाय ताबुंनि चेरै रक वारक तिरि माया रि तागै माया माइ बरै माया मनो बियोनि जरानि खरांनि बिसिं थैगैबो जतन ताबुंनि चेरै रंनो फोरोंगु मनो बेलाय पाइपला आं हामबाय याफारो बेलाय बोलाय न कक जैसे कि एमए पास होनांग थुं बीए पास होनांग थुं माइ बनो रिंया खेतो थांगा माइ बदिके बर साइमेया वारुसिना साइमेया आं निजेसे वारुसिना साइमेया वाइसा वारुसिना ने सोलोंथिने वाइसा सोलोंमाला वाइसा ब्लाब यासिसे ब्लाब बुं थांगा आबानो ओ जरानि खरां माने म अनेक कुथुक बिनि वानसुंमा बिनि जे कुथुक म मानि रंनो जों मनो जों रबि माने रगलायनाय गोथांखाय माने रगलायनाय बनो जों मा सबालायनाय जिनि जे अकरा ताखक अकरा नरेंद्र देबबर्मानो जों मा सबालायनाय सुबानो माने अनेक खाय सुबाय मानो अनेक सुबा माने तारिखा दं सुबानानै जों
जेखुनु खायसुबालाय मानो आबायनो बिनि जे वानसुं मानो जे गोथां माना रेगलायनाय कानमुं जामुं तंमुं लेखाफरा बिनि वानसुंना अनेक कत आबायनो बागैनो वो जरानि खरां तेव आयुग्लक थं तेव पहरुं थं आथुकुरि हायखाय जों साथं जरानि खरां आयुग्लक तंथं जारा जरानि खरां बाय जे कदालजाक आंबो सानाय दिनैनि दिनाव आं जरानि खरांनि मेम्बार आं नाहानाय मेम्बारशिप नाहानाय दिनैनि दिनाव आं सानो जरानि खरां जे सुबाना नांमाने आं सुबानाय आंनि व्यक्तिगत आं सुबानाय जरानि खरां कारण मुतैहाय समाजनि सामं काम खायनाय खूब कम नतो बहुत पाइसावो प्रेक्टिकल खायनायफोरा खूब कम नतो किन्तु आं दिनै नुखा बट आं चिराय सिमिनि आं नुखा कोनो बिनि तमुं बिनि वानसुंमुं बिनि समाजनो बतिके लिक खायनाना अनेक चिरायफ्रोम सिमिन आं नुखा जिनि पारा रगो आगि पढ़ियाय तंखागाय स्कुलत पढ़ि दिहिनो पाराव क्लाब रखायनो दफानो कुबुय लामा फुनुगो काहाम लामा फुनुगो आनो अनेक जुक्ति बुद्धि रुबो आं मंत्री मान परे फुनो आनो जुक्ति बुद्धि रु बंग निंखा बंगनि जे आइडियोलॉजी बंगनि जे नाहारमुं बरंनि जे थिंकिं मचिनि दफानि बगे बेलाय काहाम आबायनो बागैनो आं सानाय जत्त बरंनो मनोलगि रोंनोंथों बिनि लगे तंनांथों मुसुक सावैनो आनिको उरन मुथाका जतनो हामबाय जतनो खुलुमका नरक आनि कायसा 3-4टा प्रग्राम तंमानि बागै आं थानानै नांखा yang तिलामरा मा थानाय आनि प्राय 5टा मतन प्रग्राम दं दिनि हर वानसारंनि प्रग्राम जदि मान जायगा हांगाय कारण बहुत डिफ्रुगारि दहका ताखे मखां नुक जाया हनाय वानसारंनि कायसा बाय फुटानि दं बरक बरिरक दल दल खाय 4-5टा जागा प्रग्राम खाय दं उरो मान जांनां नांनाय आबायनि बागै आनो नाकारदि आं नेक्स्ट रगा आं नायनाय नरक बाय सब बरं गोनांथि सपनादे बोरमा बिनि बुं बाहायनो गोबां जरा रबै खामानि दङ जरा रबै नखरनि खामानि यागल संसारबो सिनि आंनि नगो गथाय सबायजों कलाम सानानि गबाय सेफमानखा लाराय खाथिजों मातखा आबर यागल दिनै सालसा ताइसा दिनै हाय सालसा सालो ताइसा बर मानकरि जेबो खाथिजों मातखा बनबो खाबायखौ वयलामसबो ताइ दिनै बरं गोनां नारवाई आरो ताइसा जे